नियम नैबे समाव जोङो गेवलां फोथाराव जों मोसानाय फोरोंगासिनो दं दिनै दिनै फाइनाल रिजाल्टआ दा दसे उनाव होनाय जासिगोन आरोखि दहाय होननाय बायदिनो आङो दा मोनाबिलियाव मोनसे आपडेट होगोन होननानै बुंनाय बायदिनो रेडि जाफिनबाय नोंथांमोना नायलांदों माबायदि जादों मोसानाया Sabai. Sabai. Mấy ra bây giờ đi. Con làm nó bằng con scale nào scale
मोजां गाहाय गावसो गाहाय माबायाव गाना हो र' बे जाबानो सब जाबाय दै बे सयनिखा गालाय